लोगोफोर, गिबियावनो खुलुमबाय। लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय लोगोफोर, माने आङो दिनै थास' बिबारनि अनला ओंख्रि संनो नागिरदों। थास' बिबार माने थास' बिबार गोथां नङा, थास' बिबार फोरानना दोननाय आरो थांनाय बोसोरावनो फोरानना दोननाय, बेखौनो आङो अनला ओंख्रि संनो नागिरदों आरोना। जा गोथाव जाखायो न' लोगोफोर, थास' बिबारनि अनला ओंख्रिया। थास' बिबाराथ' मानोना। ओमफ्रायो माने आङो थास' बिबार अनलाखौ माबायदि सङो, बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नागिरदों आरोना। फैदो अब्लालाय, अनजिनि अनला संनायखौ नायलांदोनि। अनजिया माबायदि संगोनथाय, फैदो बयबो नायलांदोनि। नै आङो ओंख्रिखौ थास' बिबारनिफ्राय जागायजेननोसै। माने बे थास' बिबारा थांनाय बोसोरावनो फोरानना दोननायमोन, बोरैबा मा होनगोन, फाथन बायदि जालायबाय, थेम थेम बायलायलायो। ओमफ्राय नै अन गुन्दैखौबो देनानै लाखाबाय। बेयावहाय जोंहा अन गुन्दै देनायाव सामब्राम गुफुर, बानलु गोरान होग्रोखायो। बेफोरखौ आं देखायबाय थालायलायासै, माने होखांजोब्बाय, देनानै लाखांबाय आरो सर्ट सर्ट देखायनोसै। ओमफ्राय नायलाय, नै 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 थेम थेम बायस'लायो, माने स्रेम स्रेम जाथारबायना बियो। ओमफ्राय बेखौ सुवाखै आङो, र' दा सुनानै लागोन। ओमफ्राय नै अन गुन्दैखौबो एसे देखायबावबाय। नै जा लाथा लाथा जाखादों, जाहा मुगा देना होनायमोन। ओमफ्राय नै बेबायदि सुनानै लाबाय आङो, माने मानजानो गिदों, मानोना थास' बिबारा जा मानखायो। ओमफ्राय बियो गोरानखायसो ना मासथाय, मानाखै आरो, गोथां मोनबाथ' जा मानखागौमोन ना। ओमफ्राय नै बेबायदि सुनानै लखबबाय आङो, माने आखाइजों दाङाखै आङो गिनानैनो। ओमफ्राय नै थाव सेरनोसै। आंना साराय गोदाना, बांद्राय थाव होआखै आङो अनलायाव, एसेल'सो होदों। नै ओमफ्रायो खारैबो होगोन ना आङो, थाव एसे ओमफ्राय खारै एसे होनोसै। ओमफ्राय नै मा मा होखो, पासफरन होबाय, पियास सेरबाय, ओमफ्राय बानलुफोरखौ माने सेरलायलायला आरो, बैयाव आङो मा होनगोन, अन गुन्दैयाव देनानै लाफाखाबायदि। ओमफ्राय नै पियासखौ एसे एवफ्रामदों। ओमफ्राय नै थास'खौबो सेरबाय आङो बेबायदि। ओमफ्राय बे सेरनायावनो आङो संख्रि ओमफ्राय रं एसे होनानै एवख्रबगोन आरो खारैजों। नै होबाय, ओमफ्राय दाना बिदि एवफ्रामबाय आरो माहाय। ओमफ्राय नै खारैया, सानजारिफोरा जा खारै ओंख्रि जाखायो न' लोगोफोर, गोथाव मोनो आङो खारै ओंख्रि जानो। ओमफ्राय नै जोंना एवख्रबनाया जाबाय नालाय, ओमफ्राय बेवहाय खारै एसे होनानै दै एसे होबाय। नै गल' गल' खालामसै आङो, बेखौ गुन्दै गुन्दै खालामसै, नाफ्लेजोबनोसै आरो। थास' बिबारनि अनला गोथांखौबो जायोना लोगोफोर? ओइ थाम्फै अरदेहे लोगोफोर, नुनानै जानोसो लुगैफिनलायलायबाय आङो, जा गोथाव जाखादोंमोन। माने बे भिडिअ'आ दिनैनि नङा आरो, मैयानिसोमोन। ओमफ्राय मैयानो आङो एडिट खालामनो सानदोंमोन, समफोरा जायासै, मिलायासै। ओमफ्राय नै नायदो आंनि थास' बिबार अनलाखौ। ओमफ्राय नै बिथि पटल ओमफ्राय आलु फ्राय एवदों जोंहा आफानो। जोंहा आफाया मिरामिससो जायो नालाय, मिरामिस एक्सट्रा एक्सट्रा संखानांगौ जायो। ओमफ्राय आङो बै थास' बिबार अनलायावबो ना फिसा फिसा होनो सानदों। ओमफ्राय नै मिरामिस संग्रोदों जोंहा आफानो बोखांनो थाखाय। नै आंना अनलाया गोदौहांबाय, माने बेयाव अन गुन्दै होथ'वाखै दे, बेखौथ' आं बुंलायलायनांगौआनो गैया आरोना, नायनायावनो सिनायखायो। ओमफ्राय नै अन गुन्दैया लाथा लाथा जाथारबाय। ओमफ्राय बेयावहाय आङो बेबायदि नै दै लखबना लानानै बेखौ बेबायदि एग्लुंना होनानै लखबनोसै आरोना। ओमफ्राय आं नै फायजोबस्रायासै, माने मबाइलखौ आगसि आखाइजों हमनानै आगदा आखाइजों माने मैगं संनाय मानायफोरखौ देखायबाय थादोंना, पिक्सारफोरा माने एसे मावग्लुं मावग्लुं जायो आरो, मोनसेथि खामानि मावनाय, मोनसेथि मबाइल हमनाय जायोना, मावो आरो। ओमफ्राय नै गोदौसोबाय, मोजां नुथारदों ग्लब ग्लबनो। ओमफ्राय दाना बेयाव आङो नै बे अन गुन्दैखौ लगायनानै लाखाबायना, ओमफ्राय नै बेबायदि एग्लुंना होनानै बै गोदौबाय थानाय ओंख्रियाव लखबनानै होनोसै आरो। माने आङो अन गुन्दैखौ बेबायदि दै लगायनानै होआब्लाथाय माने मा होनगोन, लदा लदा फिथर फिथर जाजोबो आरो, बेनिखायनो आं बेबायदिसो होखायो अनला संबाथाय। नै ओमफ्राय होखांनानै बेबायदि जा एरना होखायो आं, नङाबा सिथाबोना, सिथाबाथाय आरो फिथा बायदि जाबावोसो। ओमफ्राय आंनि ओंख्रि एरनाय साइजखौ नायलाय, बेलेग रोखोम एरथारना। नै माबायदि फिदिंबाय थायो आङो। माने ओंख्रि एरनायफोरा सोरनाबा सोरनाबा बेलेग बेलेग जायोना, आंना बेबायदि आरो। ओमफ्राय नै गोदौबाय अनलाया, जा गोथाव नुखादोंना। बेखौ माने आं गोथाव नुदों आरो, मालायफोरा गोथाव नुदोंना नुवाखै मिथिला, गोथावबो जाखाथारदोंमोन ना, जा गोथाव मोनखानाय आङो, गोबावबो जाथारबायना जायैया। ओमफ्राय नायलाय जा मोजां नुखादों गोदौनायखौ, मोननायनि लामायावनो फैबाय आंना। ओमफ्राय बेयावहाय आङो नै बेखौ होलायनोसै, गंगार दुन्दिया नामा बेखौ होलायनोसै। आङो बेखौ होखाबाय थायो मैगंफोराव बांसिनावनो। दाथ' दुन्दिया ओंखाराखै नालाय, दुन्दिया ओंखारब्लाथाय आरो दुन्दिया दुन्दिया होलायसिगोन, मोनथारसिगोन। नै साखिनोसै आङो, साखिनायखौ देखायलायासै आङो, आन्दोआवसो साखिबाय। ओमफ्राय नै जोंहा आफानो खांनानै दोनबाय आरो मिरामिस। ओमफ्राय नै बेखिनिखौ ना फिसा फिसा दङ एसे, दला जावनाय बैलाय नायाबो जा खमखा। ओमफ्राय बै गोलाव गोलावखौ बाथोन देनोसै। नै थाव सेरफिनसै नाखौ एसे, अनलाखौ नायदो। ओमफ्राय नै माबाखौ अनलाखौ नायनानै खुदै मन'फ्लांबाय थादों आङो, जा गाजाखा जाखांग'नानै अनजिया। ओमफ्राय नै माने आङो ना फिसा फिसाखौ थाव सेरखांनानै दै एसे होनानै बेबायदि गोदौ होफिनो आरो। ओमफ्रायो बै ना गोलाव गोलावखौथ' बाथोन देसिगोन ना आङो। ओमफ्राय अनलाखौ बेबायदि गोदौबाय थानायाव लखबना होयो, ओमफ्राय दसे गोदौबावो आरो ग्लब ग्लबनो, अब्लासो नानि रसा मोजां हाबजोबलाय ना अनलायाव। नै आं होजोब्बाय, नै नायदो बे सारायाव माने ना एवो नालाय, बेनिफ्राय बेयाव होफिनबाय आरो। नै मोनबाय लोगोफोर आंना अनलाया। ओमफ्राय जानाय भिडिअ र' र' आं जानाय भिडिअखौ देखायनो दे। नै दाना जानाय भिडिअखौ नायदो, माने आं मबाइलखौ उल्था लालायबायना, आगसि नुलायबाय, ओरै साइडआव आं लानोनो रोङा, बिदि लाबासो माने भिडिअखौ बानायनो रोङा आरोना। ओमफ्रायो बेबायदि देलाय होलांबाय थायो आङो जानायफोराव। नै जा जाखाबाय जोङो, गोथावालाय गोथाव जामारदोंमोन। ओमफ्राय आंना भिडिअआ जोबनायनि लामायाव फैबाय। दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायबाय, नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै दे लोगोफोर। बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै, बाय बाय।